हेल' खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया क'क्राझाराव अल BTR TET उथ्रिसारनाय LP आरो UP बिजाथिफोरनि गोख्रों खुद्रिसारनाय 3 घन्टा दरना हाबाफारि लानाय जायो। मख'जाथावदि प्रमद बर' दैदेननाय BTR सोरखारा मानो फोरोंगिरि थिसननायनि राहा लायाखै होनना बिथां केरेन्द्र राय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। आरो बिथाङा बुंबावो जेब्लासिम टेट क्वालिफाइड जानाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होआ अब्लासिम जों आन्दोलन खालामबाय थागोन होनना बुंबावो। न' रिक्रुटमेन्ट न' रेस होना हस्रिखाव 3 घन्टा दरना हाबाफारिया मैया जोबनानै थाङो। नैथियाव दं थांनाय माखासे सान सिगां भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि हेंथायै साबजाथावै राव फोसावनायनि दायाव आसाम पुलिसजों हमजानाय गुजरातनि MLA जिग्नेश मेवानी बिथाङा मैया आसाम पुलिसनि आखाइनिफ्राय उदां जाबाय। थामथियाव दं थांनाय शुक्रबारखालि आसामनि गवालपारा जिल्लानि सासे ड्राग्स फालांगिखौ हमनो हायो। नाथाय सानै खारखोमानो नाजानाय ड्राग्स फालांगिफोरखौ हमनो नाजानायाव बाइकखौ लाखिनो नाजादोंमोनब्लाबो बाइकखौ लाखियाजासे गुलिसो गावदोंमोन आरो बे गुलि गावनायाव गवालपारा जिल्लानिनो DSP बिथाङा आथिङाव नांना जखम जायो होनना इस्ट मज' मुंनि रादाब बिलाइयाव फोसावदों। ब्रैथियाव दं रासियाया ब्रिटिशखौ सिगिनानै बुंहरनायनि फिनजाथाय हिसाबै ब्रिटेनआ नाट'खौ लाफानानै रासियाखौ सोरगिदिं बेंखनानै सेवहांगार खालामनो थियारि जागासिनो दं होनना रिपाब्लिक भारत मुंनि रादाबाव फोरमायदों। बाथियाव दं भारतनि आइजो बेडमिन्टन गेलेगिरि आइजो PV सिन्धु पुसाला बेनकाटा सिन्धु बिथाङा फिलिपिन्सनि मालिनीआव जानाय बेडमिन्टन एसिया चेम्पियनशिपनि फाइनालाव जापाननि एकाने यामागुची मुंनि आइजो बादायगिरिखौ फेजेननानै ब्रन्जनि मेडेल देरहानो हानानै भारतनि मान सन्मानखौ लाबोनो हादों होनना टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोसावदों। मख'नो गोनांदि बिथां गेलेगिरिया सिगाङाव अलिम्पिक गेमआव खननै देरहाना मेडेल लाबोनो हादोंमोन। बिथां गेलेगिरि जोआ भारत हायद्राबादाव 1995 मायथाइनि 5 जुलाइआव जोनोम मोनदोंमोन। बिथांनिसिम आंनि सेरनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय। दथियाव दं मैया अरुणाचल हादरमायाव NSCN-K-यानि सानै सोद्रोमा हमनो हादों होनना इस्ट मज' रादाब बिलाइयाव फोरमायदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला सा 6 आसाम राइफल्स आरो तिरापनि माखासे पुलिस लोगो नांनानै सानै NSCN-K-यानि आन्डारग्राउन्ड वार्कार्स गुसुङै UGW नि सोद्रोमाखौ हमनो हादों। हमजानाय सानै सोद्रोमानिफ्राय 40,000 रां बोखांनो हादों होनना रादाबाव आरोबाव फोरमायदों। बे सानै हमजानाय सोद्रोमानि मुङा फारि मंनियाइ हान्सा 33 बोसोर बैसो आरो मांगां गांसा 23 बोसोर बैसोनि होनना सिनायनो हानाय जादों होनना रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि आसाम राइफल्सनि फोरमायनाय बादिब्ला दासिम 40 जन आन्डारग्राउन्ड वार्कार्सफोरखौ हमनो हानाय जाबाय होननानै आरोबाव रादाबाव फोरमायबावदों। दिनै फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामाला आरो बेल आइकनआव थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।